तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा आसाम पुलिसनि बिग आपडेटआ बेनो जे फर्मेल लेटारा दिनै होबाय दा 14 मे तो दायो खानापारायाव दं गासैबो स' बिनिफ्राय स' नोंथांमोना गाव गाबागाव कालेक्ट खालामनो हासिगोन आरो लोगोसे नोंथांमोननिया दिनैनिफ्राय जयनिं डेट जाबाय अके तो आसा खालाम लोगोफोर नोंथांमोना बयबो मोजां लानो हायो आरो लोगोसे दानिया गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे रिजाल्ट माब्ला फैबावगोन 2000 पस्टआ आरो लोगोसे कामान्डुनि काटअफ बेसेबां थांगोन दा बिनि सायाव नोंथांमोना मोननैसो इनफरमेसन होग्रोनोसै आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोनाबो खालामना ला जाहाथे गोदान जबनि आपडेट फैयोब्ला नोंथांमोना मोननाय बायदि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला जों फैबाय अफिसियेल साइडआव दा अफिसियेल हम पेजाव फैनाय लोगो लोगो जोंहा दासिमबो लेटेस्ट आपडेट गैया जे आपकामिं रिजाल्टआ माला फैगोन कनस्टेबल बिनिफ्राय कामान्डुआव आरो लोगोसे एसआइ काटअफ माब्ला फैगोन बेनि सायाव दासिमबो लेटेस्ट आपडेट गैया नाथाय नोंथांमोनाथ' मिथिखागौना दायो आसाम पुलिसाव दायो माखासे हाबाफारि सोलिगासिनो दङ जेराव एपइन्टमेन्ट लेटार प्रभाइड खालामगासिनो दङ माखासे जेरै 9000 पस्टनि थाखाय दा बिदिब्ला बे गासैबो प्रसेसा जोबखांनायनि उनावसो नोंथांमोननि आपकामिं रिजाल्टआ फैगोन जेरै 2000 पस्टआव बेनिफ्राय कामान्डुआव दा रिजाल्ट फैनायनि सिगां मोनसे ओंखारबावनांगौ काटअफ बेनो जाबाय भाइबा दङ 5 मार्क्सनि भाइबा दङ बेनो जाबाय कनस्टेबलाव आरो बेखौ लागोन बेखौ लाखांनायनि उनावसो नोंथांमोनाहाय फाइनाल लिस्टखौ मोननाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना नेथ'नांगोन जायफ्रा गोबां कमेन्ट्स खालामदों जे दायो रिजाल्टआ फैथ'वा दा नोंथांमोना नेथ'नांगोन आरो नोंथांमोननि भाइबा जागोन आरो भाइबा जाखांनानैसो नोंथांमोना एपइन्टमेन्टखौ मोननाय जागोन स' बिनिफ्राय कामान्डुनि काटअफ बेसेबां थांगोन दा नायदो लोगोफोर मोनसे मोजां बाथ्राया बेनो दिनैहाय 14 मेआव एपइन्टमेन्ट होनाय जाबाय अब्ला थ' माखासे केन्डिडेटआ माइनास जासिगोन जाय केन्डिडेटआ पास जादोंमोन बथ साइड अब्ला बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट लाग्रोबाय बिनिफ्राय बिथांमोनाहाय मोनसेयावहाय मोनहैनाय नंला बादि जाना दङ स' नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे मोनसे आइडिजोंनो गोबां पस्टआव एप्लाइ खालामदों जेला थ' मोनसे आइडिखौ नायनाय लोगो लोगोनो बे केन्डिडेटआ बबेयाव जब मोनखो बेखौ नायनो हायो स' बिदिब्ला मोननै मोनथाम एपइन्टमेन्ट होनाय जाया आरो मोननै मोनथाम एपइन्टमेन्ट होनाय जायोब्ला माखासे पस्टआ फिलआप जाजोबनो गोब्राब जायो मानोना माखासे थालांनाय जायो दा हमना ला सासे मानसिया मोनथाम पस्टआव मोनदोंबा मोनसेल' मोनगोन बेनिफ्राय मोननैया ओरैनो थालांगोन ना मानोना सासे मानसियाथ' मोननै मोनथाम जब मावनो हाया थ' बिदिब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समाव गोबां चान्स दङ आरो काटअफआ एसेबां गोजौआव थाङा थ' काटअफ बेसेबां थांगोन बेनि सायाव एक्सट्रा भिडिअ खालामगोन इभिनिंआव स' नोंथांमोना नायनो हागोन दा बाथ्राया बेल' एपइन्टमेन्ट लेटार दायो प्रभाइड जागासिनो दङ स' नोंथांमोना बेखौ लाग्रोदो बेनिफ्राय आपकामिंआव मा आपडेट फैयो आसाम पुलिसनिफ्राय बेखौबो नोंथांमोना मोनगोन आरो लोगोसे लास्ट उइकआवनो चान्स दङ गासैबो रिजाल्टआ लास्ट उइकआव चान्स दङ मेनि लास्ट उइकआव मानोना लोगोफोर गासैबो प्रसेस जागोन मानोना जुनावनो एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्राखौ बुंनो जेला थ' नोंथांमोना थाबैनो रिजाल्टखौ मोननाय जागोन थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर एसे इनफरमेसन जाहाथे नोंथांमोना गोसोखौ मोजां मोनो दा नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय आरो सोर पास जाखो कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो लोगोसे एसआइनि काटअफ थाबैनो फैगोन थ' नोंथांमोना बयबो रेडि जानाया जोबोर गोनां दा जि आपडेट मोनो आं नोंथांमोनजों थाबैनो शेयार खालामगोन